खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ सुपार हिर'नि महराव सासे बर' पुलिसा सासे दैयाव बाज्रुमनानै थैनो नागिरनाय सासे सुबुंखौ रैखा खालामदों। मैया करीमगन्जनि पाथरघाट पुलिस थानानि असि समरजित बसुमतारी मुंनि सासे बर' पुलिसा आसाम त्रिपुरा फोनांजाबनाय दिनाखाल दालांनिफ्राय सासे सुबुङा बाज्रुमनानै थैनो नाजानायखौ दैयाव बाज्रुमनानै सानस्रिलांना हमथाहैयो आरो रुगुङाव लांनो नाजायो। उनाव पुलिसनि माखासे हानजाया बे सुबुंखौ बोरियाव बोखांनायाव असि समरजित बसुमतारीखौ मदद खालामो। दैयाव बाज्रुमनानै थैनो नाजानाय सुबुंखौ पाथरघाट थानानि सिङाव थानाय बैथाखालनि महन तान्ति होनना सिनायथिनाय जादों आरो सुबुंखौ रैखा खालामग्रा असि समरजित बसुमतारीया तामुलपुर जिल्लानि जाब्रांपारा गामिनि। चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि आलासि नब्लाङाव इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन आफादनि बानजायनायाव खौरांगिरि मेल खुंफुंदों। थांनाय 28 अक्ट'बर खालि क'क्राझार जिल्लानि साबकाता पुलिस थानानि सिङाव थानाय कक्सागुरि गामियाव फालांगिरि एबा डाम्पार बिगोमा जिरेन्द्र नार्जारिखौ सिनाय मोनै दुथांफोरा KLOनि मुं लाना बुथारनो नागिरनाय जाथायखौ इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन आफादा गोख्रों रावजों सोंखारियो आरो आसाम सरकार BTR सरकारखौ बे जाथायनि दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनो दाबि दैखाङो, जाहाथे बियो मोनसे एग्जाम्पल सेट जाथों, जाहाथे बिनि उनाव बेबादि बर'लेण्डआव बर'फोरखौ रावबो नासयनो हाया। लोगोसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाव दखल खालामना न' लुनानै थाफैनाय मानसिफोरखौ सरकारनि फारसेनिफ्राय थाबैनो इभिक्सन खालामनांगौनि दाबिजों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन आफादनि आफादगिरि मार्कुस बसुमतारी बिथाङा गावनि मावथि हानजाफोरजों लोगोसे खौरांगिरि मेल खुंदों। सोरां मोनजो थियेटारनि बिगोमानो बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया 5 लाख रां अनसुंथाइ होदों। बर' हारिनि हारिमुखौ गोसारहोबोनाय सोरां मोनजो थियेटारा देग्लाय 50 बोसोर आगान होगोन। बे थियेटारा फैगोन बोसोराव सनाथि मायथाइ फोरबो फालिनो लाहार फाहार खालामगासिनो। थांनाय हराव डिमाकुसिनि पश्चिमपथ लायु एन ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिन्थिफुंनायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया सोरां मोनजो थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारिनो 5 लाख रां अनसुंथाइ होदों। बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारिया बिस्वजित दैमारिनि बेबायदि गेदेर बिगोमा आरो अनसुंथाइ बावहरनायाव गोजोननाय आरो थुलुंगाखांनाय मोननाय बाथ्राखौ फोरमायो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आन्डार ग्रेजुवेटनि 3थि सेमिस्टारनि आनजादनि फिथाइखौ मैया फोसावदों। बे फोसावनाय फिथाइयाव रिजाल्ट ग्रेड शीटआव 0 नाम्बार मोननायखौ सोमोनांदों गोबां फरायसाफोरा आरो फिथाइखौ लाना फरायसाफोरा खुद्रिखांदों। फिननाय बिलाइखौ गोदानै नायफिननांगौनि थाखाय फरायसाफोरनि दाबि। बाक्सानि निकासियाव दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिनि हेंथायै फरायसाफोरा सोमावसारदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया फरायसाफोरनि जिउखौ लानानै खेला गेलेनायनि अजद दैखांदों। फरायसाफोरा दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।